खुलुमबाय आङो जगदिश प्रसाद ब्रह्म डाइरेक्टर एजुकेशन BTC नि बिबानाव आङो दङ थ आङो जोंनि बे एमई स्कुल हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारि आरो लोगोसे कलेजनि काउन्सिलर जायखौ अलरेडि जोङो सोलोंथाइ बिफाननिफ्राय सेलेक्शन खालामबाय बिसोरनि थाखाय मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम काउन्सिलर ओरिएन्टेशन प्रग्राम जोङो गाबोन अर्थात 9 तारिख एप्रिल 2023 आवहाय बेखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव अर्गानाइज खालामनाय जादों आरो टाइमिंआ जाहैबाय 10टानिफ्राय जों होदों किन्तु जोंनि काउन्सिलरफ्रा बेयाव 9टा बा 9:30नि गेजेराव सफैनांगौ आरो बे प्रग्रामावहाय जोंनि अनारेबल चीफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमद बर' सारा गाव निजेनो थागोन एड्रेस खालामगोन आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंहा माखासे EM सारमोन थागोन MCLA सारमोन थागोन आरो जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि डिपुटि कमिशनार श्रीमती बर्नाली देखा बायदेवाबो थागोन आरो बेवहाय जों रिसोर्स पार्सन हिसाबै माखासे जों सेलेक्शन खालामनानै लाबोदों बे रिसोर्स पार्सनफ्रानो जाहैबाय जे डक्टर सुनीता अग्रवाल डिपार्टमेंट अफ एजुकेशन दिसपुर कलेज आरो सासेया जाहैबाय ब्रिगेडियर M रवि शंकर कमान्डार रेड हर्न डिविजन इंडियन आर्मी सासेया जाहैबाय श्री रंजन बरुआ केरियर मेंटर एंड स्किल ट्रेनर एडवाइजर अफ सीट BTR आरो लास्ट सासेया जाहैबाय श्री खोरोमदाव औवारी भाइस प्रेसिडेंट एबसु गतिके आं सानो जे बे जेनाखि काउन्सिलर ओरिएन्टेशन प्रग्राम बेयाव जोंनि काउन्सिलरफ्रा बेयाव फैगोन आरो इतिमध्ये खबरखौ मोनबाय होननानै आं सानो मानोना अलरेडि जोङो कनसार्न डिस्ट्रिक्टनि इन्सपेक्टर अफ स्कुल्स आरो डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसारफोरनो जोङो खबरखौ हरखाजोब्बाय आरो कलेजनि प्रिन्सिपालफोरनोबो जों अलरेडि खबरखौ हरखाजोब्बाय गतिके निश्चयकै जोंनि इन्सपेक्टर अफ स्कुल्स आरो डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसार आरो जोंनि कनसार्न प्रिन्सिपालफ्रा जाहाथे गाव गावनि काउन्सिलरफोरनो माने इनफरमेशनखौ हरबाय बिनि थाखायनो आङो बयखौबो रिक्वेस्ट खालामदों जाहाथे जोंनि बे काउन्सिलर ओरिएन्टेशन प्रग्रामावहाय साफ्रोमबो काउन्सिलरफ्रा फैयो आरो बे ओरिएन्टेशनखौ लायो बुजिनानै थाङो जाहाथे फरायसालियाव थांनानै कलेजाव थांनानै गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै मोजां काउन्सिलिं खालामनो हायो जाहाथे बिसोरो जाहाथे इयुनाव गाव गावनि जिबनखौ जाहाथे दाहैनो हायो बिनि थाखायनो आङो खावलायदों जाहाथे 100% बेयाव एटेन्डेन्सखौ आङो लुबैदों दा बिनि थाखायनो आं बयखौबो खावलायनानै आङो बयखौबो जाहाथे जोंनि बे माबायावहाय प्रग्रामाव जाहाथे फैयो दा बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो आं साबायखर आं बावहरबाय आरो आङो आसा खालामदों जे बयबो बेयाव फैगोन आरो प्रग्रामखौ लागोन जाहाथे जोंनि सोलोंथाइनि जेनाखि डेभेलपमेन्ट बे जाहाथे मोजाङै मोजां जानानै थाङो बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो आंनि खावलायनाय थाबाय गोजोन्थों।